जोबोद गोजोननाय मोनदों। थांनाय बिसायख'थि टाइमावनो जोङो बेखौ मोनदांखादोंमोन जे क'क्राझार लकसभा समस्थिखौ UPPL नि बिजाथि महरै आं देरहागोन, बे रोखाखामोन। NDA हिसाबै जों जिथु जथायै मोनसे खामानि मावदों आरो बेयाव जिथु नैबे क'क्राझार ओनसोला जोबोद मोनसे दुंहाव थासारियाव दंमोन, सानफ्रामबो जिउनि रैखाथि होनो हायाखैमोन सिगांनि सरकारा। जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो जिउनि रैखाथि, सम्पथिनि रैखाथि होदोंमोन, जाथि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथिखौ लानानै फैदोंमोन। दा बिनि थाखायनो क'क्राझारवासि रायजोफ्रा बिथांमोनहा अल्टारनेटिभ मोनसे नागिरदोंमोन आरो बेखौ बिथांमोना निश्चय मोननो हादों। दा बेखायनो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों साफ्रोमबो क'क्राझार लकसभा बियाबनि साफ्रोमबो मानगोनां भटार्स बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनि साबायखर जासिदों। जायफोर दोलो आफाद एबा संगठनफ्रा थांनाय बिसायख'थियाव मदद खालामबाय बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होदों। जायफ्रा जोंनि UPPL दोलोनि बिबानगिरि, मावगिरि, मददगिरिफोर दङ, सानसुमैफोर दङ आरो AGP BJPनि बिथांमोन दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर जासिदों दिनैनि नैबे थासारिखौ लाबोनानै होफैनायाव मदद खालामनायनि थाखाय। थ' गोबां खामानि मावनांगौ दङ, बेनिखायनो देरहाखांनायनि उनाव समस्थिखौ मोजाङै दाफामफिननांगौनि हारि माहारिनि गेजेराव मोजां मोनसे सोमोन्दो लाखिनानै नैबे ओनसोलखौ जौगासार होनांगौनि खामानि मावनांगौ निश्चय दङ। बेनिखायनो बे बाथ्राखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं फोरमायथिबाय। खावलायनायनि बाथ्राया बेनो जे जिथु जोङो गोजोनखौ लानानै फैबाय, गोजोनखौ जोङो बाहाल लाखिनांगौ, जौगानायखौ जोंहा लाबोनांगौ। हारि माहारिनि गेजेराव मोनसे अनलायनाय, फोथायलायनाय बेखौ जों बोरै लाबोनो हायो बिनि थाखाय जोंहा खामानि मावनांगौ। आरो समस्थियाव गोबां खामानि मावनांगौ दं, हा खुरखानायनि बाथ्रा, दै जगायनायनि बाथ्रा, लाइमोनफोरखौ मोजां मोनसे थासारियाव लाबोनांगौ, जोंहा आइजोफोरखौ जौगाहोनायनि खामानि मावनांगौ, सोलोंथाइ बिथिङाव, समाजखान्थि बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव नैबे ओनसोलखौ जौगाहोनांगौ। आरो बिनि थाखाय जोंहा BTR सरकारनिफ्राय नाजाबाय थानाय जादों आरो बे नाजानायखौ जाहाथे बयबो रायजो राजाया गोसो होनानै मदद होनानै जाफुंसारनायाव मदद खालामो, बेखौनो आङो रायजो राजाखौ खावलायनाय मोनसे जासिबाय। अलरेडि आं खावलायखाबायानो जे जोङो जिथु नैबे ओनसोलाव गोजोन थासारिखौ लानानै बे ओनसोलाव गोजोना जाहाथे पारमानेन्ट जायो, अराय समनि थाखाय जायो, फोथायलायनाया फैयो, बेनि थाखाय जोंहा खामानि मावनांगौ दङ। बेनिखायनो नैबे क'क्राझार लकसभा समस्थिखौ मोजाङै दाफामफिननांगौ दं। जोंहा बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि गेजेराव जोंनि फोथायलायनाय, सहायलायनाय बेखौ जोंहा लाबोफिननांगौ दङ। दिनै सरकारा मावबाय थादों, जोंनि UPPL सरकारा, प्रमद बर' दैदेननाय सरकारा, आरो बेयाव रायजो राजाफोरखौ आं खावलायबावदों जाहाथे थोब थाबैनो मोनसे थांनाय 10 बोसोरनि जिफोर खहाफोर जोंहा जाबाय, बे खहाफोरखौ जोंहा दिनै दाफामफिननायनि, मोजाङै लुखांफिननायनि मोनसे सम फैदों। बे समखौ जोङो मोजां खामानियाव खाथायनांगोन, बे सुजुगखौ जों लानांगोन। बेखौनो आङो रायजो राजाफोरनो खावलायनाय मोनसे जासिबाय। आं बे खोथाखौ अलरेडि बुंखांखाबायानो जे गोजोन थासारिखौ जोंहा गोजोर खालामनांगौ, हारि माहारिनि गेजेराव फोथायलायनायखौ जोंहा लाबोफिननांगौ। मानोना सिगांनि सरकारनि समाव थांनाय 10 बोसोराव जोङो जिफोरखौ खहा जोङो नुबाय बेखौ जोंहा लुखांफिननांगौ, दाफामफिननांगौ दङ। बेनिफ्राय जोंनि नैबे क'क्राझार लकसभा समस्थिनि सिङा बा समस्थिया भुटान हादोरनि गाहायाव दङ, आफाङाव। बेनिखायनो दै खुरखानाया बिराद गिदिर मोनसे जेंना जोंनियाव। बेखौ बोरैहाय होबथानो हायो, सुफुंनो हायोबा बे जेंनाखौ फोजोबनो हायो, बेखौ खामानि मावनांगौ। सा ओनसोलाव दै लोंनायनि बिराद मोनसे समयसा दङ दिनैबो। मानोना नै दाखालिनि खरांनि समाव नोंथांमोना नुबाय दैमा दैसाफ्रा साहा रानजोबदों, दैखर बरिंफ्रा रानजोबदों। बेखौ बोरैहाय जोङो इयुनाव बेबायदि जेंनाया फैयाजासे बोरै मा खालामनो हायो, बेनि थाखाय निश्चय मावनांगौ दङ। सोलोंथाइखौ जोंहा मोजाङै दाफामफिननांगौ, लुखांफिननांगौ दङ। गोबां जोंनो गोजौ सोलोंथाइनि फसंथानफोर नांगौ। जोंनि प्राइमारिनिफ्राय लानानै मिडिल स्कुल बा हाइ स्कुल जोंनो गोबां बेबायदि नांबावगौ जानानै दङ। बेखायनो बे बाथ्राखौ जोंहा नोजोराव होनानै जा खामानि मावलांनांगौ दं। आं बेनि थाखाय MP महरै बे जेंनाफोरखौ नोजोराव लाखिनानै इयुनाव खामानि मावलांगोन आरो बेयाव रायजो राजाफोरनि मोनसे मदद आरो हेफाजाबखौ आं लुबैबाय।